हनै थांमारबाय ब्रा। Hello guys, welcome back. जोङो दिनै आलासि जानो फैदों, स्प्राइट लालायलायनाय। जिनि लाबानो जायो। हा माथो। एक्सजिएसनि न'आव आलासि जानो फैदों दिनै। बरि जोबनायनि बिथाङा जोंखौ दिनै आलासि आखाइजों जानो फैनो जाग्रा लाबोदों। लोंग्रा गासिबो। नैबेयाव पिकनिक लाबोलायबाय, माबा पिकनिक लाबोबाय, स्प्राइट लाबोबाय। सरि, ड्राइभारखौनो गिलुं गिलुं एखेबारे बोरैबा गाखोबोखाबाय। इमारजेन्सि माने गावखौनो रिक्सआव दोननानै फैबाय जों। औ, गावनि लाइफखौनो। गावनि लाइफखौनो। माने जोंनि जिउखौनो जों ड्राइभारनो गथायना फैथारदों दिनै। ड्राइभाराबो ओरैबायदि ससेयावनो सालायब्रबलाबोनायसो, साम' फाग्ला सानै जोला। ड्राइभारा सानैजों सोलाय सोलाय सालायो फाग्लाफ्रा। सासे हेन्देल लाग्रा, सासे ब्रेक होग्रा। सासे ब्रेक गाग्रा। माने सानै मानसिबो रोंजोबखाया नालाय। हनै थांमारबाय ब्रा। सानै मानसिबो रोंजोबखाया नालाय। हनै थांमारबाय ब्रा। जामारबायबो नै, जामारबाय। आङो ओरैनो खेलासो खालामनो नुदों आङो बिगुरा। आं हाइवेयावनो जाजोबखाबाय फाग्ला, ओरैला ओरैला। नंमारगौ, जों माने फैबाय फाग्ला। नंमारगौ, जों माने रिक्सआव दोननानै फैदों जोङो। माने जोंना साननाया जों नंमारगौ। साननो रोंबोखागौब्रा। बिराद रिक्सआव दोननानै फैदोंमोन जोङो। नैबेनो मानसि फाग्लाया ड्राइभारा। ओइ, लाखिदो। औ। नै बेयावनो न'आ आलासि जाफैनाया। नै बेनो ड्राइभारा, बेनो बिगुरा। बदनाम जायो होननाय जायो फाग्लालैसो माय। हरना जादों गिबौ फैनायासो। पिकनिक माबा मा जाग्राफ्रा नै। आयु, मा मा मोनजादों? इदिदाव बे टट' बेलथायनायजों। बबाव बेलाय फैबायमोन नैबाव थ्रोब जों बेलाय ड्राइभारा साम फाग्ला। सोरनि ओमफ्राय गारिया? खान्थिनि फैबाय नै तुरमुस जाग्रा बिथांमोन। दे जाना हो क्रान्थि बिथां, गारि ड्राइभार बेलथायला होनो नागिरग्रा। जानोल' फैखादों। रायखसखा अभी हम भी खाएगा। फिथाइयानो दंबावोथ'। नङाब्ला। थान्दा मोनलायदों। बेखौ एसे साबैसे लाना फैनाय बायदि मोनदों। बिसोरनो उरायनोसैमोन जोंखौ साम'जों बिजों। साम'आ नै। केमेरा नुनाय लोगो लोगोनो बाखुदाजोबखादों सिख्लाफ्रा। ओमफ्राय नै खेब्रेयाबो रोंबावानो। जायाखै जायाखै, दाबो जायासै। मा बिकास, मा बिकास बोरमा, बिकास बोरमा। नायखोजोबोमोन जायो एसे फुटबल। केमेरामेना हनै बिसिजों रायजाबाय। जायासै दाबो। सासेया हनै जा मोजां पस होदों, ओमफ्राय केमेराया खेबजाया। हामेरा सोलोंनानै लायो। एनिभार्सारि पार्टि होनांगौ बेहा जोंनो। माला माला अखा लाना फैबाय हायावनो फाग्ला। बिस्कुटजों स्प्राइटजों लोंग्रा। मैया मैया हायावनो। एनिभार्सारि, मैयासो एनिभार्सारि जादों। दा मोजाङै ना मालाय। ओइ आबु, मालाय हाबलाय लांला हनै मालाय। नोंथांमोना आलासि जाफैना माबायदि मोनदों? जाम्बा जाम्बिखायनो बिसोरो जों हामाथि जाखो मा होनो बिदिखौ गोसोखांथि ना मा होनो बिदिसो। देखायलाय देखायलाय देखायदो दे, प्रिमिनिखौ दे, प्रिमिनिखौ दे बर'आ। नायगासिनो प्रिमिनि देखायहर दे बर'आ, प्रिमिनि देखायहर दे। है, दाना हर, आं लागोन हर, आं लागोन हर। बबेथिं थांगोनथाय? र'लै। बिसि नङालै। फिसाखौ माबायदि नुदों नाय। मुस्रां गावदांखौ मुस्रां गावदां। बिदिं गैलालै। गावदां फुरा गावदां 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 नामा थाबावसै दां स्टाइल थाबावसो बुङा। सिख्लाफ्रा नै बदला लानो फट खेबनो होबोबाय गावसोरखौ दहाय खेबनायनि। बदला लाथारगोन आरोना बिसोरो। फैया जाबाय। प्रेमिखौथ' सेस नुखादों। नैबेनो ओंखाम जाहोग्राया मालिकआ नैबेनो ओमफ्राय बे गारि ड्राइभार टल ड्राइभार उराय होग्राया बेनो। आं एबार थांनो ओंखारबाय। जाबा जाना लांग्रा। जाबा जाना लांग्रा मा सर' बे? न'निसो ए न'निबा बिदि जाग्रा जाना लांनांगौ। नामा बाहागि ए।